Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय आंनि हासबेन्डनि बर्थडे नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ। स' दिनैनि ब्लगखौ नोंथांमोनखौ बयखौबो मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। न'खरनि जोंहानि मा बाबा आरो आंनि आगैमोन बिसोरखौ लानानैनो मोनसे फिसा सेलेब्रेट खालामनो नागिरदों न'नि गोजाहैनो एकदम फिसा आरोना। नोंथांमोनखौ बयखौबो जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो। Naলাগে deh itu, ibarat logat tuh asih. Oh rekod hoya sih tuh. Oh rekod itu tuh satu deh. Isi nih siapa bonang kamu nama? Nada kado. Isi jago. Perlu dikerjakan deh. Perlu dikerjakan deh. Nah lagi. Jadi. Tuh. Aku tuh kan saya nih. Hello everyone. Saya mau bahas apa sih? Hai. Eri mama tanggo. Ayo jod hala nih. Sudah saya mau main kali. Pagurumban lain nama. Mulai light pergi ke murda. Happy birthday to you. Sampai. Allah. Oh, iya pun aku kerjain nama. Iya mah bosnya. Kira kau nang sebenarnya. Genda kursi. Oh, mama kenapa biar nama? Oh, biar tuh. Kan sih. Deh sopan. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Jonathan. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Oh ya magic candle ya. Magic candle ya. Ayo. Magic candle. Ayo aku menangkan. Aduh gede ya. Ayo. Bro ya magic candle. Hai semuanya hai. Tahu dia bu. Ini mama tidak makan apa ya? Oi, beli ya? Mana beda? Bisa bunuh nanti. Sika lalu. Usu. Ai pernah lagi sebaik sesanda nih. Oke kan. Yes. Di mana mana kok? Sis.
Bisa nanya mana sih? Kalau buka kalau buka. Mesti nunggu mesti kan. Ada nunggu. Mau belanja sangat. Hah? Mau belanja sangat. Oke. Coba sama. Bapak lagu mana? 네. 그리고 나 사지. 시작하는 거. Nei, dayo papor. Mahalamdang papor kebisida na mayonisay. Alu-salu hanane nei pura ready jajobbaय. Oमफ्राय मिथिंजा मा संगासिनो दङ? मिथिंजा नैयाव आलु हानानै दोनदो. ओमफ्राय इ माबाना? मैखुन इयो नैयो. मैखुन ना मासरुम होनो? मासरुम ना मैखुन? बादाम सादाम होनानै पुरा एवदों नै. हालदै होथ'वाखैनो खोमा दासो एवदो. ओमफ्राय आरो दङ नैथिंजा. नैखो माबा पनिर एवनानै दोनदो नै. ओमफ्राय नैयावहा दङ इ मा बुस्थु मा? नैयो मा इयो? कबि फ्राय. इयो जाबाय कबि फ्राय नैयो. ओमफ्राय इयो पनिर. ओमफ्राय इयावहा मा दङ? इयो नै पटल फ्राय. र मोजां खोन्थिनि र'. नै पटल फ्राय. 네, 내가 그 수능 내게 내라. 포털로 가면 되고. 내 집에 있네. 포털 나온다는 거지. 응. Ini bini ini ulta sana no. Foto na? Roy second. Ronel. Diana deh. Kalau pulang deh. Burza. Wah, nggak dong nih. Dengan apa dong nalai wah nih ke? Agak dong na. Nah, sempur dengan aku problem dia lah, leh. Coba deh. Mana dia? Nei tingja dayo setleawहा जिरायनानै दङ. दादै मादै मा आबै गासिबो जिरायनानै दङ ओंखाम जाखांनानै. दिनै 18 एप्रिलाव आंनि हासबेन्डआ 26 years माने कमप्लिट जाबाय. 26 बोसोर जाबाय माने. बिनि बैसोआ नोंथांमोना सोंखागोन, बिनिखायनो आङो बुंनानै होबाय आंनि हासबेन्डआ 26 जाबाय आरोना. 26 years जाबाय. 26 बोसोर जाबाय. ओमफ्राय गोबाङानो आंखौबो सोंहरदोंमोन, ओमफ्राय आङो बयनोबो रिप्लाइ खालामनो हायाखै. ओंखायनो आङो दिनैहाय बुंनो सानदों आङो 24 जाबाय, ओमफ्राय आंनि हासबेन्डआ दिनैहाय 26 जाबाय आरोना. स' बेनो. ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय. स' नोंथांमोन नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोजां मोननाय बयनिसिमबो जासिहरबाय. स' थेंक इउ स' माच. बाय बाय. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन.